2021 इंराजि मायथाइयाव स्टार डिस्टिंसन आरो फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ मान बावनो आरो सुबुरुन होनो थाखाय दिनैनि मेलखौ लिंनाय जादों। गंबेसे फरायसालि दं बे बाथौ देग्लाय जोंनि जथाय आफादनि सिङाव गासै 15 खान फरायसालिनिफ्राय मेट्रिक होबाय, नाथाय मेट्रिक होयैबो दंबावो गासै 33 गं दङ आरो जोंनिया। दिनै साबेसे फरायसालिफोरखौ बेयाव बरायनाय जादों? दिनै गासै 167 गासिबो स्टार डिस्टिंसन आरो फार्स्ट डिभिजन।